नैजिथि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गथायबाय। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिजों फरायसाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै टप 10 आव जायगा मोननो हानाय बर' फरायसाफोरखौ बोसोरफ्रोमबो बरायनानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायबोदों। थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो टप 10 आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बाक्सा जिल्लानि सालबारि जौसिन फरायसालियाव जिल्ला एबसुनि हेफाजाबजों मेहेरगोनां हाबाफारि लानानै बरायनाय जायो। बर' बिजोंनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनानै आसामनि मादावनो साबसिन टप 10 मोननो हानाय फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाजों मान बावनाय जादों। मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गासै 14 रोंग'सा फरायसाफोरनो मान बावनाय जायो आरो बे बोसोराव बर' बिजों आयदानिफ्राय बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसाफोरा जाबाय चिरांनि सोमावसार बसुमतारी, बाक्सानि संगीता बसुमतारी, क'क्राझारनि दावगासार नार्जारी, चिरांनि दीपारानी बसुमतारी, चिरांनि सोरांसा बसुमतारी, उदालगुरिनि सुजुमा मोसाहारी, बिश्वनाथ जिल्लानि उत्पल बसुमतारी, क'क्राझारनि केनित ब्रह्म, चिरांनि स्वर्णलता नार्जारी, उदालगुरिनि दीपानिता बसुमतारी, बाक्सानि अमिषा बसुमतारी, बाक्सानि बिनिता रानी ब्रह्म, बाक्सानिनो ओम प्रकाश मोसाहारी आरो सोरजि बर' बिथांमोनखौ बरायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारिनि मासि लानानै दैदेननाय बान्था राननाय हाबाफारिखौ मेहेरगोनां बिबुंथिजों बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेथारि नीलकान्त गयारी बिथाङा। लोगोसे गाहाय आलासि महरै तेजपुर मुलुगसोलोंसालिनि एप्लाइड साइन्स बिफाननि लोगो बिबुंगिरि डक्टर जोंसार ब्रह्मआ थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। जाला रेभिनिउ सार्कलनि मानगोनां सार्कल अफिसार मुश्री चरण नार्जारी बिथाङा माननि आलासि महरै बाहागो लायो। फारियै बारग' लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी आरो माखासे मेलेमजिबि बिथांमोनहा। सेथि मासि मोननो हानानै बबे फरायसालिनिफ्राय खालामदों? सालाकाटिया स्कुल। नोंथांनि मुं आरो थुलुंगाखौ फोरमायदो। आंनि मुङा थरायना हिरामणि राभा। आं नारांगुरि गामिनि। इयुनावहाय नोंथाङा मा जानो सानो? UPSC एग्जाम होनो मोनदों दिनै कमल कुमार 20थि कमल कुमार बान्था मोननानै। इयुनाव आंनि फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै होनो खावलायदों। जिहेथु नोंथाङा राभाबाबो बर' बिजोंजों फरायनानै दिनै सेथि मासाव मोननो हाबाय, गोसोखौ माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों। बेसेबांसो घन्टा फरायबाय नोंथांनि बै समाव एग्जामनि सिगां? 2-3। दिनैनि दिनाव आं गावखौनो जोबोद गोग्गानाय मोन्दों। जोंहा सेन्ट्रेल लाबसुआ दिनै 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनायाव आंखौ सासे गाहाय आलासि हिसाबै लेंहरदों। बेयाव आं जोंनि गथ'साफोरखौ लोगो हमनानै बा बिथांमोनजों गावनि गोसोनि खोथाखौ माखासे बुंनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं जोंनि बे फैबाय थानाय जिखिनि टप 10 गथ'साफोर बेल' नङा, जायफोर बेयाव गथ'साफोर बा फरायसुलाफोर बिथांमोन बाहागो लादों, आं गोजोननाय मोनगोन जेब्ला बिसोरो सासे सासे जोंनि बिकसित भारत 2047 मायथाइखौ जाफुंनायाव सासे सासे कन्ट्रिबिउटर जानानै जोंनि समाज दावगानायाव, जोंनि हादरखौ दावगानायाव बा बिकसित भारतखौ जाफुंसार होनायाव जुदि बिथांमोना बाहागो लानानै जोंखौ देरगाखां खालामनो हायोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनो। आंनि खावलायनाया बेनो, जों जुदि गोजौ सोलोंथाइ लानोब्ला जों जेब्लाबो टपिक्सखौ बुजिनांगोन, बुजिनानै माखासे सोंलु सोंनायखौ जों जेब्लाबो हुदा खालामनांगोन। जिखिनि साबजेक्टआनो जाया, साइन्स बा मेथ्सल' नङा, जोंनि ससियेल साइन्स बा गुबुन साबजेक्टआनो जाया मानो, जों जेब्लाबो सोंलु सोंनो नागिरनांगोन आरो बे सोंलु सोंनाया जेब्लाबो मानो आरो माबोरै, हाउ एन्ड वाइ, बे जेब्लाबो जाननांगोन। जेब्ला जोंनि खाथि खाला, जोंनि सोरगिदिं माखासे जोंनि प्रब्लेम्स, माखासे जेंनाखौ जों जेब्लासिम गावनो नागिरनानै दिहुननो हाया आरो बिनि जों जेंनाफोरनि सलुसनखौ जों जेब्लासिम गावनो सुफुंनो नागिरा अब्लासिम जों मटिभेसनखौ एसेबां सास्टेन खालामनो हाया। जेब्ला जों गावनि सोरगिदिं थानाय माखासे जेंनाखौ गावनो नागिरनानै
बेनि सोंलुनि फिननायखौ गावनो नागिरनानै दिहुननो नाजायोब्ला जों जेब्लाबो मटिभेटेड थायो आरो जाफुंसार होनायाव गथ'साफोरखौ जेब्लाबो बियो हेफाजाब होयो। बेनिखायनो आंनि मोनसेल' खावलानाय जोंनि बेसेबां फरायसुलाफोर बिथांमोनहा सोंलु सोंनो नाजानांगोन आरो गाव जेरावखि थाया मानो गावनि खाथि खाला थानाय माखासे समाजनि जेंना जानो हागौ, बिगियाननि जेंना जानो हागौ, जिखिनि जेंना जाया बेखौ आइडेन्टिफाइ खालामनानै अबजार्भ खालामनानै बेनि जेंनानि सलुसनखौ नागिरनो नाजानांगोन। बा जोंनि बर' मिडियाम फरायनानै जायफोर टप 10 अल आसामाव दावगाखां जायगाखौ लानो हायाखै, आं गथ'फोरनो मोनसेल' बेयाव आंनि मोनसे साजेसन, जों जेब्लाबो बेखौ लानानै गोसोआव दुखु लानो नाङा। सानसे नङा सानसे, गाबोन सबनिहा समफोर जों अल आसामाव टप 10 पजिशनाव फैथारगोन। जेब्लाबो जोंनि सिङाव मोनसे इन्सपायार थानांगोन, सिङाव मोनसे जोंनाव मटिभेसन थानांगोन, जों टप 10 लाबोथारगोन। जाहोना मा जानो हागौ, दासिमबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिखिनि ओनसोलाव जों संसार जायो बा रायजो जायो, बे ओनसोलफ्रा दासिमबो जोंनाव नांगौ रोखोमनि जौगाखां जायाखै। गोबाङावनो नों नुनो हागौ दिनै इलेक्ट्रिसिटि प्रब्लेम जानो हागौ, दैबानाफोरनि प्रब्लेम जानो हागौ, बा माबा मोनसे बिदि जेंनाखौ जों नांगौ बायदि सुबिदा जों जानो हागौ गथ'फोरनो होनो हायाखै। बै होनो हायैनि थाखायनो जाहाथे जों गुबुन जाथिनि जिखिनि सुबुंफोर बिथांमोना टाउनाव थानानै, सिटियाव थानानै, टाउन सोहोराव थानाय जिखिनि सुबिदा मोन्दों, जानो हागौ जोंनि समाजा दासिमबो एसे जों बेयाव फावसायनानै दं। आं आसा खालामो फैबाय थानाय समफोराव जोंनि बड'लेण्डनि जिखिनि खुंथाय बा आसामनि जिखिनि खुंथाय बिथांमोना बैसोरखौ नोजोर बोनानै जाहाथे जोंनि जिहेतु गामि ओनसोलावबो जोंहा माखासे नेचारेल टेलेन्टेड गथ'फोर दं, बैसोरनि थाखाय माखासे जिखिनि उसुबिदाफोर दं बिसोरखौ जाफुंसार होगोन उसुबिदाफोरखौ, जायनि जाहोनाव जोंनि गथ'फ्राबो नांगौ रोखोमनि सुबिदा मोनब्ला आं आसा खालामो 100% जों सानसे समाव टप 10 पजिशनाव सासेल' नङा more than one जों मोननायनि मोनसे आसा दं। माखासे फरायसुलि मोनफ्रोमबो मुवा बा आइजें जिखिनि जों बिगियाना जों डेभेलप खालामदों, जानो हागौ सिखा जानो हागौ बा रुवा जानो हागौ। सिखाखौ जोङो मानि थाखाय बहनदों, मैगं हानो, हाग्रा एवनो, औवा दाननो, नङा होमबा? जों बेखौ जुदि औवा दाननायाव बाहायालानो दस्रा खामानियाव बाहायोब्ला, मानसि दाननाय माबा बाहायोब्ला बे सिखाया मोनसे गाज्रि इउज जागोन। थिग बायदिनो मबाइल फनाबो मोनसे जोबोद मोजां आगजु मोनसे, नाथाय जों बेखौ मोजाङाव बाहायालासिनो मबाइलाव जों गेम गेलेनानै, मबाइलाव जों ससियेल मिडियायाव नांथारै जोङो टाइम पास खालामबाय थायोब्ला जों जाफुंसार जानो हाया। बेनिखायनो आं मबाइल फन बाहायनायखौ हेंथा गैया, नाथाय मबाइल फनाव जिहेतु इन्टारनेटनि मुगायाव, डिजिटेल इन्डियानि मुगायाव जोंहा गासिबो जोंनि रिसर्सआ मबाइल फनाव दं। आंनि मोनसे साजेसन, जोंनि फरायसुला बिथांमोनहा मबाइल फनाव गावनि सोलोंथाइनि सोमोन्दै, गावनि साबजेक्टनि सोमोन्दै, गावनि केरियारखौ ग्रथ खालामनायाव माबोरै हेफाजाब लानो हायो, मबाइल फनखौ बेयाव बाहाय। आं ससियेल मिडियाखौ कमप्लिट बेन खालामनो थिनाखै, सम सम एसे एसे सुबुंफोरजों ससियेलजों कानेक्ट खालामनो थाखाय सम सम बाहायनानै जोंनि गावनि केरियार ग्रथ, गावनि सोलोंथाइखौ बोरै जाफुंसार होनो, गावनि जिउ राहाखौ बोरै जाफुंसार होनो, बेखौ मबाइलनि गेजेरजों नागिरनो थाखाय बा मबाइलनि हेफाजाब लानानै गावनि समखौ बाहायनो थाखाय आं बयखौबो आर'ज